नों फाग्लासोलै जाम्बा दानि सिख्लाफोरखौ नुनायावल' मोजां नुयो मानोना बिसोरो 5 किल'ग्राम मेकआप फोनो बोरो बुन्दा सिख्लायालाय थै सिख्लाखौ बिदि नागिरलाबायबा मोनो नामा हाय जारौमोन औ हाय मामोन नोंखौ बुङाखै बै सासेखौसो बुंदों माबा मबाइलानो आंना किपेडसो अह बिदिबाथ' मोजांसो जाबाय माने दे खोन्थानोसै आंहा रावबो मोजां मोननाय गैया आरो बे किपेड मबाइलाव फार्स्ट सोरबा सेंग्रानि फन फैदों आरो बेबो प्रप'जबो खालामखाबायबो आं रावबो सेंग्रानि बाथ्रा बुङाखै बे सेंग्राया नोंनो जाम्बा बाराखौबा सहायनो हाया दै आं सोरना पाका न' सोरना कार दं बेखौसो लायनाय नोंसोरो मा नांलायनो सुथा लानानै हेबलायबाय नामा ए बुंनायखाय हेबनायसो नुदों मानसिखौनो सेबथाथाव बोरैबासो नुखायो आं गुबुन सेंग्राफोर बायदि मोनबा नोंनो मबाइल गिदिर बायना हरसिगौमोन गारदो नों जाम्बि बेखौनो लाबाय थायो नामा मेरला सेंग्राफोर दं मा मोजां रायलाया मा गरम ना खिनो ओंखारनायाव खिया गोरा जानायनि दायखौ आंनावसो होखारगासिनो नामा बे सामफ्रामबो खान्थाल गोथां सेब्रें गोथां जाबा खिया गोरा जाया माथो जानांगौ जाखो हाथ साला मोजांसो बुंना लाबाय थादोंना नों खोनासंनायखा संनाय बायदि मोनदों नामा एसेबां डायलग गोरोंबा थां फिल्मफोरखौनो बानाय थां नोंसोर बायदि बेकार मानसिफ्रा आयु दानथाम मोजां मोनलायनायाव बिदि आरोथ' दंबावोसो माथो बुंनाय दङ सिखा गोदाना सानथाम हिनजाव गोदाना दानथाम होननानै दा नोंबो बुजिबायना बिनि आखलखौ बेनिखायनो सायाव समायना नुब्लानो मोजां मोननो नाङा लोगोफोर बे कमेडि भिडिअनि फुल भिडिअखौ नागारबाय नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांनानै बे कमेडिनि फुल भिडिअखौ नायनो हागोन लोगोसे बे भिडिअखौ लाइक खालामलांबानो जाबाय लोगोफोर बिदिब्ला भिडिअआ बेखिनियानो